गोजोन फुंबिलि लोगोफोर आंनि बे YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौ बरायनानै लाग्रोबाय। दायो अखा हानायजों गोबां मोजां जादों बोथोरा। एसे गरम दंबावो। गरम दिनखाय गरमाथ' जाखासिगोन। मोनसे खोथाया जाहैबाय जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार बिदिनो BTR नि चिफ बिथांमोना रायजानायनि दिन फैलायबाय नै। दैबाना जायोबा माथावरि गुगायोबा लामा गुगायोबा बिथांमोना रायजासिगोनलाय। जा हक पलिटिशियानाव थांब्ला बेबायदिया जाखायो। मानो होनोबा साफ्रोमबो मानसिनि थाखाय मानसिया साक्सेसफुल माबा मोनसे मावफुंना होनाया बे सम्भब नङा, असम्भब बियो। बेनिखायनो बिथांमोना रायजानो गोनांखा आरो रायाब्लाबो जाया बेबायदि रोखोम। जा हक सोलिलांबाय थागोन बेबायदिनो। दानिया फैदो इउटुबाव गोबां मानसिफ्रानो दायो बर'फ्राबो मेनेज जानानै दङ। नंगौ ससियेल मिडियायाव एबा इउटुबजों माखासे गोबां रां आर्निंबो खालामनो हादों मानसिफोरा। बेजों लोगोसेनो इउटुब चेनेलनि दारैनो माखासे व्यक्तिफ्रा बिथांमोना गावनि गोरोन्थि एबा गुबुननि गोरोन्थिखौ आसि दिन्थिलायनो हानाय बे मोनसे फिल्ड बियो। बेनिखायनो मोजाङानो जादों। दा बेनिखायनो बे इउटुब चेनेलाव फैनायाबो गोनाङानो। मानसिया ओरैबायदि गावनि साननायखौ माने गासैखौबो नंगौ सानजोबनानै लायो आरो। दा बिदिनो गरम बोथोरनि खोथा। बे गरम बोथोराव सासे सादुआ फांसे फाख्रि दंफांनि सिङाव गरम मोननानै जिरायदोंमोन जाहैदों आरो मा। बे जिरायनायाव बे दंफां साया सिङाव दसे देहाखौ थाजिम खालामनो थाखाय बियो खांग्रांनानै खर' आखाइखौ होनानै उन्दुनानै थाबाय थानायाव मोनसे गोसोखांदों जाहैदों आरो मा बे सादुआ। बे सादुआ ओरैबायदि गोसोखांदों जाहैदों, इसोराबो एसेबां जाम्बा थायोना बेबायदि भुल धारना आरो। बेबायदि सानदों आरो मा बे सादुआ। बे साननायानो जाहैबाय एफा गिदिर दंफाङाव फाख्रि दंफाङाव एफा फिसा फिसा फिथाइखौ मानो लगायनाय, बेबायदि मोनसे भुल धारना खालामदों आरो बे सानदों गावनि साननायजों। ओमफ्राय माखासे बे जोगोनार बेन्दों, खुमब्रा बेन्दोंआव दिखोनो हाया गारा एसे गिदिर गिदिर खुमब्रा फिथाइ जोगोनार फिथाइखौ लगायदों। एसेबां जाम्बा थायो इसोराबो, गोरोन्थि जामारो इसोरनाबो, बेबायदि सानदों जाहैदों आरो बियो। बिदि साननायाव जेलाना उन्दुलांहां जायो सादुआ, होमब्लाना बे मा जाहैबाय फाख्रि फिथाइया बेनि मोखाङाव गोलैफैदों जाहैदों आरो मा। मोखाङाव गोलैफैबासो बागदावनानै गोसोखांबाय जाहैदों आरो सादुआ, हाब बे फाख्रि फिथाइखौ फिसा फिसा खालामामोनब्ला, खुमब्रा फिथाइखौ जुदि लगायनाय मोनब्ला बेवहाय थाइहोनाय मोनबा दाथ' आं गेब्लेसिगौमोन, नैबेबायदि जाहैदों आरो मा। माने बुजिनायानो मोनबाय बियो। बेनिखायनो इसोरा माने बे गिदिर गिदिर दंफांनि फिथाइखौ फिसा फिसा सृष्टि खालामदों। मानो होनबा सिङाव जिब जुनार बायदि बायदि जिरायनो हानाय बेबायदि मोनसे सुबिदाखौ बानायना होदों आरो। दा बेबायदिनो गोबां मानसिया गावनि साननाय हनायफोरखौ नंगौ सानजोबो, गुबुननिखौ नङा बेबायदि खालामो आरो। दा बेवहायनो भुल बुजिलायनाया जायो जोंहा। दा बिदिनो माखासे पलिटिशियानफोरा नायदो बेसेबां गिदिर गिदिर खोथा बुङो, मावफुंनानै होगोन मावगोन होननानै, नाथाय जेलाना जायगायाव सहैयो अब्लाना मावफुंनानै होजोबनो हाया आरो। दा बेनिखायनो बै बुंनायावबो खोब आन्दाज खालामनानै बुंनो गोनां।
जिखुनु पलिटिसियानल' नङा गासिबो मानसियानो सानै हयैसो माखासे बाथ्राफोरखौ बुंनो गोनां जायो आरो दा बेबायदि मानो होनबा जोंनाव लबबो थाबाय हनै गिनायबो थाबाय बे लब आरो गिनायानो माखासे साननाय हनायफोरखौ चेन्ज खालामो बेबायदि रोखोम बेखायनो साक्सेस जानो हाया आरो इसोरनि जिथुनाखि सृष्टि खालामनाय सोरजिनाय नैबेखौसो जायाखै साननानै जोङो माबायदि सानफ्लाङो बेबायदि रोखोम दा मडेलिंफोरखौनो नायदो नोङो मडेलिंफ्रा एसेबां मोजां मोदोम देहा सोलेरजोंनो सृष्टि खालामनानै होबाय बेवहायनो गोबां बायदि बायदि आगर बायदिसिना आखिलाबायनानै लानानै बेसेबां बरबाद जाबाय माखासे गथ'फ्रा बेबायदि आरो जाय बिथांमोना गोजौ लेभेलनि बे बिथांमोना माखासे डक्टर प्रुफ माखासे बुस्थुफोरखौ इउज खालामो बाहायो नाथाय बेजों लोगोसेनो से नाम्बारजों 2 नाम्बार फैफायो दा बै गोरिब थाखोनि माखासे गथ'फोर देरफुनाय बे गथ'फ्रा बेखौथ' मिन्थिलिया बेनिखायनो दा गोबां माने सिन्था खालामनो गोनां जोङो मा मावोबा मा जायो दा बेखौ जोङो सानस्लाबनो हाया हस्लाबनो हाया गोबां गथ'फोरखौ आद्रि जानाय नुबाय दा फस्थायनानै माखासे सोरबा एसिडजों खारोनो होननानै बे आखाइयाव बिदि आखाइयाव टिटु आखिनानै लानायफोरखौ माने खोमोरलाबायनानै लानायखौ नुदों आरो ओरैबायदि माने भुल गोरोन्थि साननाय हनाय बेबायदि जादों आरो दा समयसाया दा आङो गुबुन जायगायाव थांनो नागिरदों दा थांनो नागिरनायाव सम जायै बायदि मोननायखाय दसे ओरैनो लामायाव बे फंनैसो खोथाखौ आं शेयार खालामबाय नोंथांमोननि सिगाङाव